नोंनि सिगां नालाय ओमफ्राय सिगांनि इमेला दंना गैला Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. लोगोफोर दायो बेलासिनि टाउन एसे थांनि माने आलासिखौ एसे खैराबारि टाउन बेरायनो लांनि इथिं ब्लार नुथारदों फुरला लांदोंनो माने आलासिखौ एसे मा होनो खैराबारि टाउन बेरायनो लांनि ओमफ्राय मालाय देलायगासिनो दं नै मास्कारा फुनगासिनो देलाय सिख्ला मानसि देलायनांगौ जों बुरिबायना अ खैराबारिनि सेंग्रा नायनो नोङो आयदै दे जागोन दे पेपेजों होसो जायाबानो जाबाय नों बिदि होननानै आंखौसो होसोदोंसै आरो ओमफ्राय उनावहाय लोगोफोर आलासिनोथ' दहायहाय बेदर जाहोनाय जायासै नोंथांमोनाथ' नुखादों ओमफ्राय बेबो बेदर जानाय बिदि मा होनो बाथ'दोंमोन होननायखाय सङाखिसै बेनिखायनो दा बाजार थांनि एसे ओमफ्राय ओरैनो कफि सफि लोंनायजों लोगोसे बाजारबो खालामना फैनि आरो स' बिदिब्ला फैबाय थादो जोंजों लोगोसे लोगोफोर नाङाहाय मानो मास्क नांगौसो गारिया मोजां ना है मोजां गारिया फै मोजांसो नै खामानि मावो दे इयाव मैगं फैनो हागौमोन होनदों आरो खामानि मावग्राया मावाना जावनोसै ना नोंथ' ग्लास खुलियाबो जाया एसे लानो हाया बियो ग्लास खुलि बिराद जारला फिसाबाबो गाखोनो मोजां नै ओमफ्राय लांगोन बिदांखौ जों दा मिथु गान्जा सगाव लाना फैनोसै गान्जा सगाव लांना फैनोसै नोंखौ गान्जा सग बेयावनो दङ जोंनिया दामिबावसो जोंनि खाथिनि माइखौ जि मोजां दोनै बिदां मोननायखाय लामा जि माइबारिया जि मोजां वाव ओइयावनो गान्जा सग आरो बैनो जोंना गान्जा सगा बिदांखौ ओरैनो इभिनिं आउटिं देलाय इभिनिं आउटिं लोगोफोर ट्रेन खर' लोगोफोर ट्रेन खर' नाय ओंखारबोनायाव फंबायखौ लोगो मोनबाय नै जि गोबावनि उनाव हेल' नाइस टु मिट इउ ओमफ्राय सरि फिसा हाबाखाय लिंनाय जायासै गाज्रि दामोन फंबायफोरखौ नङाबा बिनानावा बेनो ना नोंनि बुरिया बेनो आच्छा ब्लगिंआव नुबाय थायोमोनहाय दा नुनानै सिनायदों आं ओंखायनो हा मा गोसोमबाबो गुफुर मानसि आरो बेलाय ना मोजांसो सुन्दुरि इथिंजाय एसे कालारा गोसोम जाखायो नोंसिनि साइडआव ना नंगौ दैनि थाखाय जिमान गुफुरबाबो एसे सोलायफैखायो गोसोम जाखायो ना उन्दैया जि मोजां हा नोंसोरबो बेयावसो फैयो खैराबारियावसो फैयो मोजाङानो जाबाय दे लोगो मोनबायबो ना आगै जोंनाबो नै रौतानि आलासि ओंखायनो एसे बेरायहोफैदों मोजां गासिबो लोगो मोनबाय फट' लानोसै र' हा बिथाङा जि दुखु जादों आरो ना मा मोनजागोन मा मोनजाया जाबाय थादों नाम्बार वान रेस्टुरेन्टआव फैनानै माने एसेबां दुखु जादों आं एफा खुसि जाना फैदों आं मानो दुखु जानांगौ रेस्टुरेन्टआवथ' फैबाय खिन्थु न'आव ओंखाम जानांगौना ओंखायनो कफिल' लोंनानै थांसै आरोखि न'आव बेदरजों ओंखाम जायोना कफि ओमफ्राय स्टिलाव होदों मस्त गुदुं जागोन नै दे लोंदो फंबाय नाम्बार वान दिनै खैराबारिनि नाम्बार वान रेस्टुरेन्टआव दिनैसो लाबोदों नोंसा गुमैया दिनैसो लाबोदों बेयाव आंखौ दिनैसो लाबोदों इस नंथ्राहाय नै जोंना खैराबारिनि दामि रेस्टुरेन्टआव लहान थोरसियावसो होबावो काहानि थोरसिनो
लहा काहा डिफरेन्स मोनाखै आं जों लहासो आं उन्दैनिफ्रायनो लहा होननानै देरनाय नालाय लहा फैयो आंनाव लोंखांबाय लोगोफोर ब्लेक कफि ओमफ्राय पेस्ट्रि जाबाय लोगोसे बे फंबाय बिनानावमोननोबो चाउमिन साहा लोंहोबाय आरो हाबायावथ' लिंनाय जायासै नालाय जों जाजोबनानै थांनो ओंखारदों इनि सुबानो सफैयाखै बेस्रा आलासियानो मोनजायाखै दासिमबो थैखागोनलाय सुबखौनो आयदै बेस्रा आलासियानो मोनजायाखै Ang naik ini blog. Oh, बिदिसो डेटिं मारिफैखोमादों नोंसोरो आं थासान्दियाव हा दालाय माने काट्टि ब्रेकआप नोंसोर सानैया आंखौ थगायनानै लाइन मारिफैखोमादों ब्रेकआप ओंखारबाय दायो रेस्टुरेन्टनिफ्राय लोगोफोर दायो लायनोसै चिकेन बेदर लायनोसै बा फुदलि नुखाजोबोहाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनला होनदाना फना जाथारलाना गोदान फन लानोसैल' लोगोफोर दाउ फिसासो एसे गिदिरबा मोजां जायो जानो लकेल दाउ लाबाय लोगोफोरनि गानजा सगाव 1 केजि जानाय आधा केजि लाबाय आरो नामा 1 केजिखौनो लाबाय 1 केजि जानाय बेयाव खिसि गारनायाव खमिया होमबा लकेल दाउसो जायो नालाय जोंना आलासिया हारा बेदरसो ओंखायनो संनोसै एसे नङाबा आं दोखोना आलासिखौनो जेबो जाहोआखै होननानै आंहा लोगोफोरा इउटुब फ्रेन्ड लोगोफोरा आलासिनो बेदर जाहोआखै नालाय आंखौ गोथाव संखादो जि मोजांखा नै दाउआ गोथाव जाखासिनो नै बेखौसो जायो आं बेखौसो जायो आं नै बेखौसो जायो आं नै बेखौ होआबाथाय आंनो होलायलायदो आरो गाजासो थैखागोन दाना जि गोथाव सङो इयो जाबाय जेबो थावा नुनायावल' जाबाय जि गोथाव जाखागोन बियो बिसोरो दालाय संनो नागिरदों सासेया बेदर सासेया दालि नैबेहा बेदर संगासिनो नै बेदर नेग्राफ्रा सानैया गोथाव सेनेने होनोसै माथो सेनेने बुंबाय गेस नालाय सेनेने होना आरो अरावबासो सेनेने खाबदावलायना बिग बसआव नायाखै नोङो माबाया बाबु भैया एकदम ओंख्रि संनायाखौ मिनिबाय आं गासैबो सायो बिदियाव बाय बिदिखौ बायबा साबसिन बेखायनो इखौ बायनायानो साबसिन दख'ना एसेबाबो बारा मोनो दे एबारो मस्ला मस्लिनि हाइजें बेदरसे थाबाय नांबाय थाबाय दा हालदै होबाय दा मा सिथर दं स्लिमथार नै संबाय लोगोफोर आलु होनसै आङो दोनबाय दा एसे दाना बाथौ जानानै दोनबाय आङो आलु दै होनसै ने बिदा नोंनि सिगां नालाय ओमफ्राय सिगांनि इमेला दंना गैला? गैया